हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौबो बराय हरबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ। स' जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों बुंनो बुंनो। स' बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों धोरोम खुंगुर स्वर्गियारि, लोगोसे ग्रेसि बसुमतारी। मेथाइखौ रोजाबदों फुंबिलि बसुमतारी, लोगोसे बिटु नार्जारी। लिरिक्स टुनखौ होदों फुंबिलि बसुमतारी बिथाङानो। डिअपि पस्ट प्रडाक्शनखौ खालामदों अरुप भुयारी। डाइरेक्सनखौ खालामदों सं बसुमतारी बिथाङानो। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ बावैसो रिलिज खालामनानै होदों। स' नोंथांमोना जुदि बे मिउजिक भिडिअखौ दासिमाव सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला लेहेर फिल्म प्रडाक्शन चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय। स' बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि सोरबाफोर नायाखैब्ला बयबो लेहेर फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैदो। आरो सोर सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायखांखो आरो माबोरै मोनखो, बयबो माबादि जादों कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो लोगोफोर। स' बे मिउजिक भिडिअआथ' जोबोद मोजां जादों। स' नोंथांमोनाथ' मिथिखायो बिथां ग्रेसि बसुमतारी फाव खालामनाय मिउजिक भिडिअफोरा माबादि जायो आरो धोरोम खुंगुर स्वर्गियारि फाव खालामनाय मिउजिक भिडिअफोरा माबादि जायो। स' नोंथांमोना मिथिखायो। स' बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर जुदि नायालासिनो थादोंब्ला बयबो लेहेर फिल्म प्रडाक्शन चेनेलाव नायहैदो आरो लोगोसे बयबो नायनानै बिथांमोननि चेनेलखौ बयबो सापर्ट खालामहैदो, जाहाथे बिथांमोना बेबादिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअफोर लाबोबाय थानो हायो। स' नेक्स्ट आपडेटआव दङ आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बड' अफिसियेल मिउजिक भिडिअ। स' जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलनि मुङानो जादों नों मिन्थिगौ ना। स' बे मिउजिक भिडिअआवबो गाहायै फावखौ खालामदों सोरां, मनालिसा, सिमां सैनारि, श्रीजा। मेथाइखौ रोजाबदों बिटु, लोगोसे फुंबिलि। मिउजिकखौ खालामदों निबिर, लोगोसे बिटु। मेकआपखौ खालामदों जना, लोगोसे मानब लाभलि ब्रह्म। करिय'ग्राफखौ खालामदों पुर्न बसुमतारी बिथाङानो। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौबो मैयानो रिलिज खालामनानै होदों। स' दासिमाव जुदि नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय। स' बे मिउजिक भिडिअआ रोदा सावथुननि आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ। स' बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि दासिमाव सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैदो आरो सोर सोर नोंथांमोना नायनानै आरो माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो लोगोफोर। स' आंबो जोबोद नायनानै मोजां मोनखादों। स' नोंथांमोनाबो जुदि नायखांबायब्ला आरो नुखांबायब्ला माबादि जादों कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। स' लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअ आरो एलबामफोरनि आरो फिल्मफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।